स्कर्पिय' हाय लोगोफोर नै जोङो आलासि जानो थांनो नागिरदोंना आंनि बिमा इसोरो बेहाय गिदिर बेहाय फिसा इसोरो ओमफ्राय आलासि जानो थांनो नागिरदों आरो इसोरखौ दोनना फैनो नागिरदों आङो दोनना फैनांगौना आंनि स्कर्पिय' गारिजों नै भाङा फुथा बेजों स्कर्पिय' बेजों दोनना फैनोसै आं बै बिमा सानैखौ माबायदि हागोन हाया थिखोना लांनो मानसिफ्राथ' एसे फिसा फिसाखायसोबा पातला पातला आंहासो एफा लोदोद जाहैबायबा लांसै लोगोफोर दोनना फैनोसै सानदों आङो ओंखाम जाबा सानदों आं बिथांमोनखौ जाहोनानै दाहाय लायनायाव लायलायनोसै सानदों आरो होमबा लोगोफोर नायलायबाय थादों बै दैमालु खाथि दिमादेरथ' होननायाव ओमफ्राय बेयाव दोनना फैनोसै आङो थाबायलांनो हायानो सानैखौबो दोनना फैनोसै आरो जोंहा नैबे आइ सासेनि फिसाजोनियाव थांगोन आरो नै बिदियाव र' आबै दाखोथो गाखो आइया गेजेराव गाखो गेजेराव गाखो मनाया र' थाथ'नांगोन ना बेखौ दोनदो बे राजा गाखोगोन ना ट्रेक्टरबो फैदों मोननै र'लाय इथिं थंग्रो ट्रेक्टरा मोननै ओइनै आरो ट्रेक्टरा फैदों ओरै फै गाखोनो माबा थाथ'नो होआरा बिखौ माबा ए शुभ Hey, Shell. Ayo. Lah. Ayo. Tidak makan. Apa? Musuh fैलायबाय. Ayo. Cingko बोखाबायमोन ना? आया? गाखोगोन नों. दा बोरै? नों थाबायलांसै? नों थाबायलांनो हागोन? आयालाय मा दे गाखोहैदो दे ओरैबायदि खस्थ' सफैबाय माने न'आव आखाइ साखाइ रेवजोब्बाय फिसालायाबो जि खस्थ' मोनबाय आरो जि खस्थ' फै मालाय लाव फिथाइ मा फिथाइ थायना दङ बाजैमोननाव हनै ओइ दै गांदों फै ओरै फै गासि मोजां थायना दङ बाजै खुन्थाइ फिथाइया नै बाजैमोनना बाथौ आरो बिसिना बाथौआव माबा दं सिजौ दं नै बाजैमोननि न'आ इनि बाजैया जोंना रानिया माबा सिबगासिनो बिमा सानैया माबा सुबाय सोबाय मालाय आथिं आखाइ आयै इथिं बिबार दं माथो सिख्लाया गायना दोनदों खोमा समायनानो फैद' आबा दै गांदोंनो आंना आबाया लोंथ' गय गायना दोनसोदो मालाय आदाया हनै लारि लारिनो नै आदाया दाउ एखे होसो होसो गावना लाबोबाय दाउखौ गोलाव खालाम नै दाउआ दाउ गावथारबाय आलासिफोर आयौ ओंखामखौ ओंखाम जाबाय आरो ला बोरो अनला दाउ बेदरनि ओरै थिखोना होलाय बेदरखौ आखाइजों हरनानै गासिबो जावैसोनो खोन्थादों बे ओरै ओरैसो हायना हो दे आखाइयाव लाबा गावलां खालायनानै ओरै आखाइयाबो खंजिबा लाइ अनला बोरो आखाइया नै लाइ अनला माबा लाइ अनला लायनो दाउ बेदर अनला जामारा